बयनिसिमबो खुलुमग्रोनाय जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि खासिबारि गामिनि मोनसे इडिसिनि मोनसे न'ब्लाङाव बे समाव दं आङो। बे समाव आङो सोंनो नागिरदों, बेवहाय मोनसे इउपिपिएलनि मोनसे जथुम्मा खुंफुंदों। बे समाव आङो कक्लाबारि समस्तिनि MCLA बिथां अनिल बसुमतारी बिथांनाव आङो आथिखालनि राजखान्थिनि खोथाखौ लानानै आं बिथांनाव मोगा मोगि लानो नागिरदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन? फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलनिफ्राय जोङो बिसायख'थि गेलेनाया थिरांथा जाबाय आरो बेवहाय जों सानो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सरकार दानो थाखाय दानिफ्रायनो जों जिहेतुके लाहार फाहार खालामदों आरो बेनि थाखाय गोबां जायगायाव खामानि मावगासिनो दङ आरो बे खामानि मावनायनि फिथाइखौ जोङो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव दिन्थिनो हागोन, जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। आथिखालाव दि हाग्रामा महिलारि बिथाङा सियारिं गेलेगोन होनना बुंदों इउपिपिएलजों बिपिएफजों, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि चिफ बिथाङा जि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो थिग रोखोमै बुंनांगौ जायोब्ला इउपिपिएलआ गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों एलायन्स जानानै जेरैबायदि गेलेनो थाखाय जोङो थिग खालामदों, थिग बेबादिनो जुदि बिपिएफआबो इउपिपिएलखौ मान मर्यादा सहकारै लानानै जुदि सिट शेयारिं खालामनानै गेलेनो सानो, बेवहाय जोङो जेबो गोनो गोथो गैया। जोंनिफ्राय जोङो थिगैनो दङ आरो जों बेसिम आग बारायगोन। आथिखालाव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोख्रोङै दं? आथिखालाव बुंनो थाङोब्ला इउपिपिएल हिसाबै रुट लेभेलनिफ्राय जोंहा फैगौ बिसायख'थियाव जों हारसिङै सरकार दानो हानायनि जि गोहो, जों बे गोहोखौ दिनैनि जि उमेन हाखानि जि मिटिं जाबाय, बे मिटिं जानाया गुबुन गुबुन दाब दाब जायगायावबो जादों आरो बेफोरनो फैगौ बिसायख'थिनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टनि फिथाइखौ होगोन आरो बेनो मोनसे जोंनि सक्ति। अब्ला 2020 मायथाइयाव बिटिसि सरकार दागोना बेयो रोखा जागोन नामा होमबा? बेखौथ' जोंनिफ्राय जों रोखा होननानै सानो, जोङो बेखौ 100% जों फोथायो आरो बुङो। बेसेबांसो मासि मोननानै देरहानो हागोन, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जों हारसिङै फैगौ बिसायख'थियाव बेसेबांसिम मासि मोनगोन होननानै बुंनो थाङोब्ला, दासिम जिहेतुके जों एलायन्सनि बाथ्रा बुंदों, बे एलायन्सआव जोंहा फैगौ बिसायख'थिनि गेजेरजों देरहानानै सरकार दानो जे जोंखौ लानानै गुबुना लायाबालासिनो जे सरकार दानो हानाय नङा, बेखौ जोंहा रोखा आरो जायखिजाया हान्जायानो सरकार दायाथों मानो बेवहाय जोंखौ लायाबालासिनो सरकार दानो थाखाय गुबुन राजखान्थि हान्जाया जेबो खेमथा थानाय नङा, बेखौ जोङो फोथायनाय दङ आरो सरकार दानायाव जोङो जेब्लाबोनि थाखाय जोङो बाहागोदारि जे जानो हागोन, बेखौ जोङो दिनैनो फोसावखायो। इउपिपिएल हान्जाया माजोंबा एलायन्स जानायनि मिजिं दं नामा बे 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव? राजखान्थि भाबै बुंनांगौ थाङोब्ला बिसायख'थि फैयोब्ला बेबायदि एलायन्स जानायनि बाथ्राया गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्राबो सावरायो। थिग बेबादिनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों एलायन्स जानानै सावरायनो थाखाय दासिम जेबो थि सिमा लानानै जेबो फिथाइ थायाखैब्लाबो, अब्लाबो फैगौ बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों जे एलायन्स जानानै जे जोङो बिसायख'थि गेलेनो सानदों आरो बे एलायन्सखौ लानानैनो बिनि रिजाल्टजों जों जे सरकार दानो नागिरदों, बेखौ जोङो दिनैनो बुंनो हायो आरो जोंहा बेवहाय रोखा। नोंथाङा अपोजिसन पार्टिनि MCLA हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा दि गोबां मडेल बिटिसि जौगाबाय होनना बुंदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिटिसिनि सायाव हाग्रामा बिथाङा जि मडेल बिटिसिनि बाथ्रा बुंदों, थारैनो मडेल बिटिसि जानांगौब्ला बयनिबो थाखाय बरायजाथाव आरो बेखौ जोंबो बरायगोन। नाथाय आं नैबेखौ बुंगोन, मडेल बिटिसि जानायनि सिगां बा दानायनि सिगां नखर मडेल जानायजों लोगोसेनो भिलेज जि आदर्श गाव, बेफोरजों जोङो देखायलांनो हायोबा, बे लामाखौ लाग्रोनो हायोबा अट'मेटिकेलि गावनो गाव मडेल बिटिसि दाहैनायाव साक्सेस जानो हागोन आरो बेखौ जोङो फोथायो आरो बेबायदिनो दानाया जोंनि थांखि। बेसेबां जाफुंसारदों बा जाफुंसाराखै बिथांनि बुंनाय रावा मडेल बिटिसि होननाया? मडेल बिटिसि जाफुंसारनायखौ बुंनो थाङोब्ला जोङो आसलथे मडेल बिटिसि दानो थांनायाव जोङो टटेलि फेइलार होननानै बुंनो नांगोन। मानोना दिनैसिमबो मडेल बिटिसि दानायनि सिगांनो हाग्रामाया बुंबावदोंमोन, एसेमब्लियावबो सावरायनाय जादोंमोन, मोनफ्रोमबो समस्थियाव मडेल
भिलेज दानायनि खोथा आरो बेखौ पास खालामदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेखौ जेथुखि जानाय नुवाखिसै, जानाय नुयैखायनो मडेल बिटिसिआ टटेलि फेलार होननानै बुंनो नांगोन। गोजोननाय थाबाय। आदसा नोंथांमोना दिनै इउपिपिएलनि बे प्रग्रामखौ मा थांखि आरो मा नोजोरजों खालामदोंमोन बेबायदि खासिबारिनि मोनसे नब्लाङाव? गिबियावनो नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिग्रोनाय जाबाय। बेबायदिनो जोङो जिखिनि प्राइमारि कमिटि दिनै नैबेयाव जोंहा प्राइमारि कमिटि दंखायोमोन, गराफाराम प्राइमारि वमेन्स कमिटि, बेखौ जोङो गोदानै रिसेबल खालामनाय जादों। खायसेखौ जोङो मा होनो फैबाय थानाय समाव नैबे जोंनि इउपिपिएल हान्जाखौ स्ट्रंसिन खालामनो थाखाय आइजो गांखं माने आइजो माहारिखौ लानानै जोङो माने स्ट्रंसिन खालामनो हागोन साननानै नैबे दिनैनि बे गोदान कमिटिखौ जोङो रिसेबल खालामनाय जादों आरोखि, प्राइमारि कमिटि। फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थियाव आइजो माहारि हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन? फैबाय थानाय समाव जोङो बिटिसि इलेक्सनाव जेनेबा आइजो माहारि हिसाबै जोङो मोजाङैनो गोहोम खोख्लैनो हागोन होननानै जों आसा खालामो। मानो होनब्ला दिनैहाय जोङो आइजो माहारिखौ लानानै जिखिनि जों नुबाय, जिखिनि जोङो जोंनि नोजोराव गोग्लैबाय, जोङो मोजाङैनो माने जोंखौ इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाया जोंखौ मा होनो बरायनानै लादों। 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैनो हागोन, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? फैबाय थानाय इउपिपिएल हिसाबैथ' जोङो 2020 मायथाइयाव जोबोद मोजाङै गोहोम खोख्लैनो हागोन आरो फैबाय थानाय समखौ जों माने जों हानजानि इउपिपिएल हानजायानो सरकार दानो हाथारगोन होननानै जोङो बुंनो हायो। रायजो राजाया जे जोंखौ गोबानानै लादों, बुथुमदों, जोंखौ बरायदों, बेखौ जोङो नोजोर होनानै गोख्रों भाबै होननो हायो आरोखि जोङो फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजायानो रायजो सालायगोन, सरकार सालायगोन। आथिखालाव दि हाग्रामा महिलारि बिथाङा दि बुंदों इउपिपिएलजों बिपिएफजों जयेन्टलि फ्रेन्डलि शेयार सिट गेलेगोन होननानै, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बिनि सायाव जोङो दासान्दि रायलायबाय थानाय जादों, सिगाङावहाय जोङो रायलायखांबाय आरो मा जायो उनावहाय मा जाहैगोन दा बेखौ आं बुंथ'नो हानाय नङा। उदालगुरि हिसाबै माबायदि गोहोम खोख्लैगोन? उदालगुरि हिसाबै जोङो दिनै नायनो थाङोब्ला इउपिपिएलआ मोजाङै गोहोम खोख्लैगोन हागोन होननानै बुंनो हायो। गोजोननाय थाबाय नोंथां।